बल खेला जानोसैलाय नै टिचार्स डे प्रग्राम जोबनानै बल खेलायाव ग्रोब फैलायबाय कुमारघाटा आनसलिकनिफ्राय होदों आरो मार्टियारनि दिनैनिफ्राय स्टार्ट जागोन बिबार बावगासिनो ओरै हमफैबाय आङो ओमफ्राय गावनाथ' गारियानो गाबखाया सिरि ओमफ्राय आंबो फैदों नामा नुवासै दा आन्दाजनो बे नुफैबासो कुमारघाटा हाई सेकेन्डारि फिल्डआवहाय স্কুলৰে সন্মানীয় প্ৰিন্সিপাল বিজেন বায়ন ডাঙৰীয়া দুজনকে আমি আংকিকাৰে comunicación que नमस्ते है बोल सकते मैं आप लोग को दे रहा हूँ. We are very proud. I am very proud to be here with you all. मैं बहुत लाखों शुक्रिया. And what I would like to also thank the principal of Kumarghata Higher Secondary School, who is also the MC, and also all the dancers from different the Bodo, for an example, the Bodos, the Nepalese, the other people who have shown us a very magnificent जो डांस किया है. बहुत शुक्रिया. ये बहुत अच्छा था. तो आज फुटबॉल मैच हो रहा है. जो बोलना है हम लोग का ऑनरेबल स्पीकर ने आप लोग को सब बता दिया है. तो मेरा कुछ बोलने का इच्छा नहीं है. सिर्फ ये है कि भूटान और इंडिया का फीफा का फ्रेंडशिप का, इसलिए मैं आज इधर आया हूँ. और अभी यहाँ से मोसानो फैदोंमोन आरो नोंसोरजों भिडिअ लागासिनो नै.
गोसोम जाबाय बोथोरा अखा हाथारसिगोन नै जि दाउखा बिदै जानानै दंखायो आरो नै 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 जि गोसोम जाखाबाय लोगोफोर बुथियाफोर दंफैयो जिनो कम्पानिनि मालिक नै बुथियाफ्रा गिफ्ट होलांबाय बेखौ जोंनो बुथियाफोर गिफ्ट होनाय गोजा लोगोफोर इयो जुइस नैबे नेग्रानो नेबाय थादों नै इयो सिनाबा लानानै बेगार नामा बेगार लानानै नेबाय थादों सासेया जोंना नै मैथा खावब्ला जाजोब्बाय गासिबो अबस्था गैयै बिदाय लाजोबसिगोन बिदाय लासिगोन दोनों टीम बराबरी पर है पहले तो गोल हुई कमलपुर 7 नंबर जर्सी दत्ता बाबू बेंगलुरु से 21 रहा और 8 नंबर जर्सी गोरखाली क्लब इफला है गोरखाली दो जो कि आत्मा बोरो 1-1 नै लोगोफोर नुदोंना बेहाय भुटाननिफ्राय जोङो आलासि लेंहरदोंमोन आरो खेलायावहाय ओमफ्राय बिथाङा जि बुरजा फैसा लानानै फैखादों मालाय ओमफ्राय गावसिनि ट्रेडिशनेल माबा लानानै फैखादों बरायनो थाखाय ओमफ्राय बेजोंहाय बरायगासिनो दङ नै एसे गिदिर गिदिर मानसिफोरखौहाय ओमफ्राय बिथांमोनखौ बरायखांनानै उनावहाय मोसाग्राफोरनो गासिबनोबो फैसा होजोबदों आरो लोगोफोर हाजारसे राननानैहाय ओमफ्राय साहा लुग्राफोरनोबो ओमफ्राय सोरबा खामानि मावग्राफोरनोबो ओमफ्राय एसे गिदिरफोरनो बिदि गिफ्टबो होदों जुमाय कार्टन जि बुरजा लानानै फैखादोंमोन गारि गंसे बेखौबो कार्टन मोननै होबाय ओमफ्राय बिदि गावसिनि ट्रेडिशनेल जिजोंहाय बरायबाय आरो मा होनोथाय मिथिया जोंनाथ' जेरै आर'नाइ बिसिनाबो बिदिनो दं आरो ओमफ्राय फैसा होनानै बिदिनो बिदाय लानानै थांबाय आरो मोसाग्राफ्राबो बिराद गुबुन गुबुन हारिफोरनि दंमोन नालाय गासिबनोबो होजोबदों आरो Nama tangan berapa? Sambil jangkar tangan berapa? Grup channel depan sana. Pakai khas kita jawab. DSP साहब अपनी आप आमार डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसर আছে आमार तामुलपुर কোন আছে स्पोर्ट्स ऑफिसर मधुरा आहक मधुरा सर आहक आमार बलोदा आरो आहक सबे टीम मिला आहक आराम शुक्लेश्वर दैमारी एफसुर प्रेसिडेंट आमार आंचलिकर आगत आहक शैलन बसुमतारी डांगरी आहक कान এটা আছে ৰ এতিয়া ইটো নললে চেকটো লৈ লাভ নহব বুজি পাইছে না এতিয়া অৰিজিনালটো দিম গতিকে মই দিম নাকি অলপ ওজনটো বেছি লাগছে তাৰ মানে তো মোৰ হাতে দি মানে আমাৰ হাতে দি আৰু
ঠিকে আছে